आगैयाबा दा बेसेसोआवसो मोनफैयोबा? ओमफ्रायथ' लोगोजों थांनाय ना मोजां मोनो दे आरो सम समबो थांनांगौ ना। बांद्राय न'आव थाबाय थानायाबो मोजां नङा दा। एसे लोगोफोरजोंबो बेरायनांगौ ना सम सम। आयै जोंना नानिया देरबायानो दा गावबो एसे बुजिनो रोंनाय जाखाबायना जोंहा नानिया। ओमफ्राय जोंखौ नाहरदोंबा ना आयै जोंहा नानिया फरायनायावबो जि मोजां दा। ओमफ्राय देनांहाय मालाय साख्रि मावोनो। गाव गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबानो जाबाय आरो। अब्लाबो जोंनियाबो आइ आफा थानाय मोनबासोमोन। एसेबां गोसोखांबाय थायो आं आइ आफाखौ। नोंसोरनि अनगा जोंबो जेरैखि जायाबाबो थांना थाबाय आयै। इसोरानो जोंखौ मावरिया खालामबायबा। अब्लाबोथ' आं लोरबां जानो हायाना, नङाबा आंनि आगैखौ सोर नायगोन? आंनि जिउआनो आगैखौ लानानैसो। एमे नै माथो जादों ओमफ्रायलाय? मानो दुखु जाबाय थादों नों? ओहोथ' सोरां, आं दुखु जायाखै दा। जाम्बिलाय दस्राखौ थगायबाबो आंखौ थगायनो हायाना नोङो? नोंखौ नायबानो नोंनि गोसोनि खोथाखौ मिन्थिखायो दा आङो। माने नों दुखु जादों ना मादों आरोना? नों आंनि दुखुखौ हमदां हायो सोरां। हायोब्रा मानोथो हाया जानो देनाय? मानोथो लोगो जाथारदों होनबालाय? आं एसे दुखु जादों। आइ आफाखौनो गोसोखांदों आङो। दुखु जानो नाङा दे आरो। आंहाथ' आदै मादैमोना जेरावखि गैया मानो नोंसोरखौ नाहरगासिनोखा बिसोरो। आफायाथ' सिगाङावनो गैखालामोन, नाथाय आइ थांनायनि उनाव जिउआनो जोबथानाय बायदि मोनबायमोन आङो। नाथाय आगै रोमैनि थाखायनो जेने थेनेबाबो थांनानै थाबाय। आरोथ' गेजेर समावबो माबादि जाबावगौमोन देनाय। इसोराबो नाहरखायोना। जिउआव माबा नङा माबा मोनसे राहाथ' ओंखारखायो दा। औ, आरो नोंबो जोंखौ गोबां मदद होबोबाय दा। बै समावबो आरो नों गैयाब्ला मा जागौमोनबा? आं हारसिं गासैबो खालामजोबनो हागौमोन जानो। नोंनि मदद होनायफोरखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा, थैनानै थांब्लाबो। ओमफ्राय मानोथो थैनायनि खोथा बुंनांगौ जाखो देनाय? बेफोरबायदि बुंना लानाङाना। दे आरो होमबालाय। ओमफ्रायथ' आंथ' नोंजों जेब्लायबो दंखायो दा। औ, दंखायोथ' आरो। नोंथ' आंनि बेस्टिखासो दा। ओमफ्राय जिउनि लोगोरिलाय जानो हाना हाया? सोरां, माबा आगैयाना हाबायाव थांदोंमोन। आच्छा। औ, बे गावनि लोगोआनो मेगिया लिंफैदोंमोन। ओमफ्राय थाब फैगोन होननायखाय हगार हरबाय दे आङो। दे होमबालाय, थाब फैगोनबालाय माथो। बेनोथ'। ओमफ्राय आं दिनै दखानाव थांथ'ला खोमा दे आरो। दे जेबो नङा। औ। ओमफ्राय नोंसो माला जाबावगोनबा आंनि आइनि बिहामजो? मा वेट खालामबाय था नोङो? आइया मा जानो दानो बिहामजो लागोन? मालाय आइ दंसैब्रा, माथो मालाय जायखौ फसायो बेखौनो लाखिगोन होनखानाया। माखौबा? जामारोब्रा आंनिनो ना आइमि? माने एसेबांथ' जेबो गैया आंनाव, होमबाबो खुसियै लाखिगोन आं नोंखौ। सना, एबारथ' नों आंखौ बांसिनसो अनसिगोन दा। जायो नामा सोरबा? मा जाया बेलाय?
दाथ' आरो नोंनि जिउआव सोर दंबावो हो आंनि अनगा आंल'सैसो दा नोंनि हिन्जावा नोंसोरो हाखु दाखु खालामबाय थायोना दाना हाबा जानो गोसो गैथ'आ होनखादोंमोन आङो ए हाबायालाय मासै दिनै जाबाबो एखेसो गाबोन जाबाबो एखेसो नङा आंनि थाखाय एकदम एखे नङा नै मोनसे खोथा खिन्थालाय नोङो ना सोरखौबासो गोसोथोयो नामा नोंलाय बेफोरबायदि आंजों सोलिया मिन्थिबाय ना आंनि जाबाय माने नों आंनिल' जाबाय आंनि जाबाय होनबानो नों आंखौ मोननो हागोन नामाब्रा आं मानसियासो नोंसो नंलै गोसोआ नङा मिन्थिबायना डाइरेक्ट बुंना लाखाबाय आं मानसि गोसो गोरबो गासैबो खालि आंनिल' जायगा दङ आइया बुजिया नोंथ' बुजिनांगौमोन ना एकदम सिरि थाखादोसो बेनिफ्राय आरो मोनसेबो दाबुंसै हे साला ओमफ्राय गावनि हाबायावनो बेफोरबायदि रायलायो नामा नों सोरबा मा बेफोरबायदि बेलाय गासिबो रायलायजोबगोन आं साखि सारा नोंलाय माथो ओमफ्राय मावजि बर'सा मावजिया बेबो गोसोमबावसो आङो लामा बारस'ग्रा आरोना आंथ' हले जोबोर खुसिखादा जामाय बेलायथो आदा बाजैया बेनो आदा बर'सा आदानि हाबा औ आदा बर'सानि हाबा ओमफ्राय बेयो आंनि बाजै गोदान बाजै आरो ओरै फैदो ना ने माथो बेयाव थाबाय थाखो नोंसोरलाय ओरै फै दासो फैनो रोंनाया बाजै जोंहा मालाथो बिदि जाखो बिलाय आदाया आगै रमिया बेयाव दाना मा होनना बुंबावनांगौ जाखो आंलाय नै ओमफ्रायथ' बिदिबा नोंदाजों आंनि हाबाखौ नुवासै नोङो बाजै एसे लेट जाबाय जोङो बेजोंसो हाबा जाबाय आदाया ओमफ्राय माथो जेबोखौनो बुङाखै आदाया माथो जेबो सोंजायाखै एसे थाब फैबानो जायोमोन दा नोंसोर दाबो जेबो नंलादे आरो बादा हौवा गोदान जानानै जि मोजां नुखादों दा नोंखौ ओइ रोमाय नोंबो ओरै फैदो हा औ नोंनि फ्रेन्ड बाजै आंनि लोगो ओमफ्राय बेथ' सोरां बिनानाव बायदिसो मोनबाय आङो नों सिनायो नामा बेखौ बाजै औ सिनायनाय मोनदों आङो माने नोंथ' सोरांनि बिनानाव नङा होनबा ओं बाजै मा होननानै रायलायबावनांगौ जाखो आंलाय जानांगौ आदाया जोंखौ फैजानो बादोंमोन दा बेखायनोथ' खिन्थायाखै जेबो आब'नोबोथ' जेबो खिन्थायाखै माथो दा मा होननानै थाबावगोन आङो बेयाव आदा मारैथो बिदि जाखो देनाय दसेनो ओमफ्राय माथो नों जोंनो जेबो खिन्थायाखैमोन माथो खालामबावनो नानि हाबा जाबायलै आङो ओमफ्रायथ' नोंसोरनो मा बिलाइ खोन्थाबावगोन आं दिनै आं गोसो जानानै हाबा जायाखैलै नानि हा अब्ला माथो आदा दाथ' आं मारै खिन्थाजोबनो नोंनो जायखिजाया सानना लाबानो जाबाय आरोना दायो आं गोथाङै दंबाबो गोथैजों समानसै मानो बिदि बुंखो आदा नों औ नानि बेनो थार मानो होनबा आं नोंनि आब'खौसो जुलि लानो गोसोमोन मा नाथाय दिनै जेननांबाय आङो आइनि सेराव जेननांबायलै आं नानि निमाहा होदो आंखौ नोंसोरो आदा आंथ' मिथियानोमोन दिनै नोंनि हाबा ना मा होननानै आं आंनि लोगोजोंसो
आंनि लोगोनि बिदानि हाबा जानो फैदोंमोन। नाथाय बेयाव फैना मिथिबाय नोंनिसो हाबा आदा। मा नों आब'जोंबो खेबसेबो रायलायाखै? आं आइनि समायनि सेराव जेनबाय नानि। मा गोसोयै खिन्थाहरबावगोन आं दिनै? दाथ' मा खालामबावनो आदा? नोंनि आब'खौ हायोबा आंनिफ्राय खिन्थाहैदो दे नानि। आरो बुङोखि आंनि गोसोआव जेब्लायबो बिनि थाखाय अननाया थाबाय थागोन। बिनि अनगा रावखौबो मोजां मोनफेराखै आङो। आंखौ निमाहा होदो आगै। आदा नोंसोर सानैखौ माब्लाबा बावनो हानाय नङा आङो। आं मा बुंबावगोन आदा? ओमफ्रायथ' माथो फैसायानो ओरैनो फैयो ओरैनो थांफिनोलै। जमा दोनबाबो जाया आरोना। एभेलेबेल थाखा फैसाबो गैसा रोङाब्रा माथो होनबावनो आरो। नै माथो बा ओमफ्रायो फैसासो सानबाय थादो ना माथो नोंलाय? फैसाखौनोथ' माथो बुंनो आरोना। एसेबांबो गैसा रोङाना, बेखायनो जि मोनो बेखौनो दोनथुमला बायोलै आङो। आगै रोमैनि थाखायबो दोनदों दा आङो। माने दा फरायफुनाय गथ' नालाय। दे सोरां, आंबोथ' आरो एसे एसे दोनथुमखायो दा। ओमफ्रायथ' नोंखौबो माना खालामा आङो। नों एसेयावनो गावनि बिनानावखौ असे बिनानावनिख्रुइबो बांसिन। नोंसोरथ' गासिबोनो आंनि, सोरथो दं आंहाबो दिनै? आइ, नों, आगै रोमैल'सो। मालाय बायदि एकदम माहाजोन जानो मोनबासोमोन ना एमे। सोरां, मोनसे बाथ्राया मा मिन्थिबाय ना? देलाय बुंलाय। बांद्राय माहाजोन जानायाबो मोजांसो नङा दा। थोब्ले माब्लेयानो मोजां जोंहा। आरो जोंनाव जेखिनि आन्था दङ बेनो जोंनि थाखाय थोजासे। ना खम ना बारा आरोना। ओमफ्रायथ' डाइरेक्ट बुंखायोलै आङो। नोंसोरनो माने बांद्राय दामि बुस्थुबो होनो हानाय नङा आरो आङो। हे, जोंलाय मानो दामि बुस्थु नांगौ जाखो दिनै? दामि बुस्थुफोरा जोंनि नङा। आरोथ' जों बेफोरबायदिखौ लुगैयाबो। सुखु गोजोन खुसियासो मेन दा सोरां। आरो फैसा थाखाफोराबो थांलाय फैलायसो दा। दिनै दं गाबोन गैया, दिनै गैयाब्ला गाबोन फैगोन आरो। माबाफोर जबफोर मोननायबासोमोनब्रा। बेखौबो सानसे खाफालाव दङब्ला मोनगोन दे। गोसोफोरखौल' फिसा खालामनाङा आरो। जि दं बेवहायनो खुसि थानो सोलोंनांगौ दा। आय' मार बुजियोलै देनाय नोङो। ओमफ्रायथ' नों खाथियाव थाबाय थानायबासोमोन। मा बुंखो नोंलाय बेखौ? नङा माने मोजां मोनो नालाय आङो। आयौ, ओमफ्राय आगै रोमायानोथ' माला सफैबावगोनबा? दे सफैगोन दे। ओमफ्राय गिदों ना माथो नोंलाय? नङा, मानो गिनांगौ जाखो आंलाय? हारसिंबा एसे थानो बायोना, बेखायनो फैबाय आङो। होमबाथ' थालांखाथारबासो मोजां ना? जाया दे सोरां, बिदि जायो नामा?